हेलो फ्रेंड्स, आप सभी को स्वागत है आज के वीडियो में। लोगोफोर नोंथांमोनखौ दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअनि गेजेरजों बयखौबो फिन खनसेबाव आंनि गोसो गोरबोजों बरायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ। आंबो दासान्दि मोजाङैनो दंथ'यो आरोना लोगोफोर। ओमफ्राय जोंहा दिनै जि सोंनो नागिरदों आरोना, गामसा दानो नागिरदों। ओमफ्राय न'आवथ' जायगा गैया नालाय, माने एसे थोआ आरोना जायगाया। ओमफ्रायो न' खाथियावनो आनैमोनहानि सिलायावसो सोंफैदों नै। दा एसे सुरु खालामहांबाय आरो ओरैजाय। ओमफ्राय आरो आनैमोनावबो थोबावासोमोन, ओमफ्रायो हायखननांबायसो आरोना सिखौ नै दा सोंहांबाय आरो बिथिं सुरु खालामगासिनो। होमबा नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा, इन्टारेस्ट मोनोबा नायलांबाय थाबानो जाबाय ना मा होनो। थ' दे बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर। हेलौ। ओमफ्राय नैथिं मामियाबो लाहार फाहार खालामगासिनो नै। खावसे हाबाय नै लोगोफोर, ओमफ्राय खावसेयानो दंबावो आरोना नै। मेंलायलायबाय। ओमफ्रायो दालागै थाबाय थाबाय थांनाय मोनबा खुन खाहा मोनहैसिगौमोन आरोना आङो जि सोंनायाव थाबायै थाबायैनो। दा सोंबाय थागोनसैलाय आरोना लोगोफोर, नायलांबाय थाबानो जाबाय। मेंगुलायबाय। सान्दुङानो जा गोसाखा लोगोफोर नै। सोंनायालाय सोंखांबायमोन आरोना, ओमफ्राय खायनांसिगौल'। ओमफ्राय सान्दुं गोसाया आयाव नै गामसासो हमनानै लानांबाय गरमआनो थानो हाला आरोना जि सोंनाया। दा ओंखाम जानो थांग्रोनोसै, दा खायफैनोसै आरोना। जाजोब्बायमोन आरो खायगासिनो आरोना नै लोगोफोर, दासिमबो हाथ'वाखै। ओमफ्राय आंहा जिरायबाय थानाया एसे सिं साबाय आरो, ओंखायनो बिमाखौ खायहोथ'बाय नै। बिमाया खायगासिनो आंना आइया। हासिगोन, बारा गोबाव गैला हाबाथाय आरो थोरदोलाय आरोना। बेबो मोनसे जि खामानि आरोना। थोरखांबाथाय आरो दानायाव खस्थ' गैला आरो। इमान गोलाव लादों नै। माला हागोन, दुगैनोबो मोनाखै, खामसाव खुमसाव जाजोब्बाय आरोना लोगोफोर। सान्दुङानो जा गोसानो लोगोफोर, गोसोम गोफा जाजोबखाबाय आरोना मानसिफ्रा। ओमफ्राय दासिमबो थोरनोनो हायाखै। जि फेजाल जानानै होदों आरोना हेब्लु हेबला। ओमफ्राय नै दा थोरगासिनो सान्दुं गोसाबाबो। गय जादों आङो ज्रोमनो, दासो ओंखाम जाखांदों। बेखिनियावनो दोनथ'बाय लोगोफोर, बाय बाय।